सरकारा थांदों आरो फैदों नाथाय बिसायख'थिनि समाव रायजोनो गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां खेब रादाय होनाया रादायनो थालांदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय भालुकदंगा नलबारि सुबानि रायजोफ्रा थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो लामा आरो दालां गैयैनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्थिनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। भालुकदंगा नलबारि सुबानि रायजोफ्रा मसुलपुर बरमा फोनांजाब लामायाव थानाय जाम्फैनि सायाव दालां गैयैनि जाहोनाव गाहाय लामाजों हान्थिनो गोबाव समनिफ्रायनो थांलाय फैलायाव जेंना सोमजियो। लोगोसेनो फरायसालियाव थांनाय फरायसाफोर आरो हरखाब बेरामाव गोग्लैनाय बेरामिफोरखौ देहा फाहामसालियाव लांनायाव जोबोद जेंनानि मोगा-मोगि जानांनायखौ फोरमायदों रायजो राजाफ्रा। नलबारि सुबानि रायजोफोरनो गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि समाव लामा आरो दालांखौ बानायनानै होनो बाथ्रा होयोब्लाबो दिनैसिम रावबो बानायनानै होयैखौ अजद होदों रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि नलबारि सुबानि मुंख्लं सिआरपिएफ फाइखि दीपक चन्द्र देखानि मुङाव नलबारि सुबानि लामाखौ बानायना होनो फोसावदोंमोनब्लाबो बानायना होनायनि मुङाव अन्थाइ खुन्थिया गायसननानैल' गावनि बिबानखौ एंगारनायनि अजद होनायखौबो नुनो मोनो। बेनिखायनो नैबे खेबावबो खुंथाय सरकारखौ नलबारि सुबानि रायजो राजाफ्रा जाम्फैनि सायाव दालां बानायनायजों लोगोसे गाहाय लामाखौ थाबैनो लुफुंना होनो खावलायदों। দেখা নাই যে কোনোবা পাৰ্টি পঠাইছে, কোনো পাৰ্টি কোনো পঠালে আৰু দোকানখন তাতে আছেই এতিয়াও, য'ত চাইকেলত টিপ তেৰালাই থৈ দিয়ে। গতিকে শ্বহীদৰ নামত অপমানহে কৰা হৈছে, কিন্তু শ্বহীদক তেনে হেৰি হোৱা নাই আৰু ৰাস্তাটো নহ'ল আৰু এখন শাকৰো নাম নাই। কমচে কম আমি এতিয়া ৬০-৬৫ ঘৰ মানুহ আছোঁ। গতিকে বাৰিষা সময়ত আমাৰ স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীয়ে যাতায়াত কৰা অসুবিধা বা কোনোবাৰ বেমাৰ হ'লে 108টো নাযায়, য'ত বাৰিষাত ট্ৰেক্টৰে যাব নোৱাৰে এনেকুৱা কণ্ডিশ্যন। এতিয়াও আপোনালোকে চাওক, তাত যাব নোৱাৰে বাইক লৈ কিনে, বাইকে নাযায় এতিয়াও, য'ত নেকি খৰালি মাহ। দীপক ডেকা শ্বহীদ হোৱাৰ পিছত হয় আস্থা দিছে তেখেতৰ নামত